दिनैनि जा बर' UBP बर' खौसेथि सुबुं आफाद दिनै मोनसे मेल लादों बे हाबाफारिखौ मानि थाखाय गिबियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा जों बेवहाय दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मोनथाम दख'रा सानजा सानजारि नोगोर दख'रा सोनाब सानजारि नोगोर दख'रा आरो सिलाबोथा दख'रानि हेफाजाबाव जों सुबुं मेल लादों आरो बे सुबुं मेलाव जोङो थांनाय समफोराव UBPनि बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोम 2014निफ्राय दिनैसिम जोङो मा मावदों आरो जोंनि जानाखि गाहाय दाबि जे बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आलादा गाव हायुङारि खुंथाइ सोरजिनाय बे दाबिफोरखौ लानानै लोगोसे बेजों बे दाबिया दिनैनि पर्यायाव जाय अबस्थासिम दंफैयो बियो मानो आरो माबोरै जाफैखो बिनि सायाव जोङो गुवारै फोरमायलायनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी बिथांखौ जों खावलायनानै लाबोदों आरो बेबायदिनो दिनै जोङो बेवहाय मोनथाम दख'रानिफ्राय जोङो मा होनो गामिनि सुबुंफोर बा इन्टेलेक्सुयेलफोरखौ जोङो खावलायहरदों जे नोंथांमोना मिथिनो हास्थायोब्ला खोनासंफैनो थाखाय खावलायदों। दा बेबायदि खावलायनायाव जों नुदों दा जोङो 115 गामिनिफ्राय खमैब्लाबो खमथारबाबो 5000सो सुबुंफ्रा बेयाव दा जमा जानानै दंफैयो। खारन जोंनि जा जिरायग्रा बेन्च चेयार जों बहायदोंमोन 2000नि बारा चेयार बहायदोंमोन बेयो फुललाब जानानै आरो बिनिख्रुइ बांसिन सुबुंफ्रा हायाव जिरायदों। दा बिदि हिसाबै जों सानदों जे बयबो बर'फोरा जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जा दाबि एबा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सोरजिनाय बे सोरजिनायखौ बयबो बरायदों लोगोसे बयबो मिथिनो लुबैदों जे दिनैसिम मानो जाफुङाखै मानो दाफुंनाय जायाखिसै बे गासैखौबो मिथिनो लुबैदों। दा बिनि थाखाय जोंनि रायजोफ्रा ज' बाहागो लाफैदों खौसे बाहागो लाफैदों। थांनाय नोंथांमोननि गुवाहाटियाव थांनाय 7 अक्ट'बर बे अक्ट'आव नोंथांमोना BJPआव जइन जाहैबाय। BJP जइन जाहैनायनि खारना मा होननानै सानो? 7 अक्ट'बर नङा एक्चुअलि बेयो 9 अक्ट'बर 2020 मायथाइ। जों बेवहाय सिगाङावनो बुंबाय जे जोङो जायखौ मावनायोब्ला बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला सोरजिनो हागोन बा गोरलैयै जों सालायनो हागोन जों बेखौ नायदों। थ' बेनिखायनो दिनैनि दिनाव जों मिथिबाय नोंथांमोनाबो मिथिगौ जे थांनाय 2 सेप्तेम्बर 2020आव जोङो बर'नि 3 दैदेनगिरि हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म आरो प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोननि जों फुथुला सावदों। जाहोना जाहैबाय जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सोरजिनांगौ बिथांमोना एसेम्ब्लियाव लाबोनायखौ बाजादोंमोन बादा होदोंमोन। दा बेबायदिखायनो जों खुद्रिनाय मोनदों। जों बेनिखायनो सिन्था खालामबाय जे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला जायोब्ला जिहेतु मोनसे राजखान्थि हान्जा दानानै जों सालायनांगौ। दा जोंनि गोबांफ्रा बुंदों BPFआवबो हाबनो हायोमोन बा UPPआव हाबनो हायोमोन। नाथाय जों नायदों दा जोंनि ओनसोलफोराव बायजोआव थानाय बर'फोरनियाव BPF जायोब्लाबो जोङो पन्सायत मोनसे देरहानो हाया UPPL जायोब्लाबो जों गोजा पन्सायतबो मोनसेबो देरहानो हाया। थ' बेनिखायनो जों बेटार अपसन बा बयनिख्रुइ साबसिन जोङो अपसनखौ जायखौ नुदों बे जाबाय दिनैनि दिनाव भारतीय जनता पार्टी। दा बेनिखायनो जोंनि खावसे दैदेनगिरिफोरखौ जोङो भारतीय जनता पार्टीआव हाबदों। बेखौनो जों जुजिदों जे भारतीय जनता पार्टीनि आसाम सरकारा जिहेतु जों थाङोब्ला मावनानै होनो हागौ एबा जों लोगो जायोब्ला जोंनिनो गावनि आखाइजों जों दानो हागौ। जोंहा फोथायनाय दंमोन बर' दैदेनगिरि बिथांमोननियाव गोबां बोसोर जों नेबाय नाथाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो जोंखौ फोथाय खेबस' खालामबाय। दा बे फोथाय खेबस' खालामनायखौ जोंहा फारसेथिं दुखु मोननाय थाबाय फारसेथिं खुद्रिनायबो दङ। दा बेनिखायनो जों बेखौ नायनानै BJPआनो जोंनि थाखाय दिनैनि दिनाव बयनिख्रुइ बेटार अपसन दा बे बयनिख्रुइ साबसिन जों नुदों। बेनिखायनो जों डिसिसन लादों जे खावसे सुबुंफोरा जोंना हाबहैगोन। दा गोबाङा बुंदों जे BJPनो फानबाय नामा बे खुनु दिन जानो हाया। जाहोना जाहैबाय खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे माहारियारि आफाद बेयो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन। बेनिखायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबैनो थाबाय थागोन दिनैबो दं आरो इयुनाव थागोन। नंगौ जोंनि 700 सुबुंफोरा BJPआव हाबदों नाथाय खावसेया जोंना दाबो दं। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादाव मोनसे दख'रायाव जोंना 30 सोद्रोमा थायो दख'रा आरो जिल्ला 30 थ' 705 बेसे बुरजा दख'रा जादों मोन 10 दख'रानिल' जायो हिसाबाव नाथाय जोङो 21 जिल्लाया जिहेथु दङ हिसाबै जों बेखौ मावफुंनाय जादों।